जागोन दे दाब्लिबा ओं मानिफ्राय जाया लोगोफोरनिया दाब्लिया देलायगासिनो दाब्लिनि ल' जा दिनै दाब्लिनि न' लुनाय इउटुबनि फैसाखौ लुनायखौ अ माय गॉड मालाय इउटुबनि फैसाजों न' लुदों दाब्लिया लोगोफोरनिया दाब्लिया एसेबां गिदिर न' लुदों नोंथांमोन आं देखायनि इउटुबनि फैसानो आं मिथिया ने लोगोफोर जा गिदिर लुखादों रुम मोनब्रै मोनबासो जागोनदां स' लुगासिनो मोजां जाथ'वाखै नोंथांमोननो देखायगोन आं बैथिं आयं दङ दाब्लि मोनहानि आयं हनै ने आयंआ एकदम दाब्लि माने बिमानो दाब्लि बिमानि बिब' आरो एकदम सेमखा मोखाङा ने दाब्लि बिमायंखौ मोनाखै दुखुआनो सिखारदों औ माने आइयाथ' गैला नालाय बिमायंखौ मोननायखाय माने दाब्लिया दा बिमाखौ मोननाय बायदि मोनदों आरो एकदम बावलांबाय स' लोगोफोर नैबे दाब्लिमोननि आयं आरो बे जोङो सोमोन्दोआव आब' जायो बे आब'आ जोंनि गामिनिमोन नाथाय गुबुन जायगायाव हाबा जाना थांबाय दा दाब्लिमोनाव फैदों आरो बेरायनो आलासि जानो साननैसो थाथ'गोन स' बियो आब'आ जोंहानि बाबा माने मोनजोंनो माने सेम आरो न' बैसोआ स' बिसोरो माने 80s 90sआव माने पार्टि खालामोमोन आरो न' खुला पार्टि जे होनो जोङो थियेटार स' बेफोरबायदि बिसोर गामि गामि थियेटार गानो थाङोमोन आरो न' बेखौनो खोन्थाबाय थादों मानोना जोंहाथ' बाबाबो गैला नालाय बाबाया रुंसारि जाबाय स' बेखौनो खोन्थाबाय थादों आरो न' जोंहानि बाबामोननि सोमोन्दै जोंहानि बाबाया माबायदिमोन बेफोरखौनो खोन्थाबाय थादों आरो आंनो बे आदैयाबो खामोमोन ने आदैया इसानिया नगेन्दा दैलानि आदैया अ खामोमोन ने इसोरबो जोंजों जमा जाखादों माने आगला एकदम थियेटार टाइपनि आरो न' इ टाइप खुला पार्टि हारमोन दामग्रामोन अ मोनबो जागा लोंना साफा हारिमुन दामग्रानो नङा जों आगोल इसोरनिखौनो लाजोबबाय दा न' नोंसोरनिखौनो लाजोबबाय जोङो दा नोंसोर गैयामोन टिउसननाय इ समाव गैयामोनथ' इसोरो जोङो ओंखायनोथ' इसोरनिफ्रायनो जों लाबायलै जेनेबा फिफाफोरा जाखायाना सालुक बालुकबो नंखायामोन साफा थारमाने इनिया देहाखौ बिराद साफा लाखिबाय थायोमोनलै आं बायदिनो साफा लाखिखायोमोन आरो जाताबो बुङा मानसिखौ गोरा बाथ्राबो बुंखायालै इयो बरिया माबाखायोमोन नोंसानोमोन र' गामियाव नोंसादो मोजां मोनदो आखारि लागादो बरिया साफा लागादो सिन्दुर लानो गिदिर लानाया आं गिदिर साफा नुदों सिन्दुर लानो आंखौ मानसिदों ready isa ba lana lande action coba cara Poman sudah kan udah deh tidak फरायथिनाया आंगो थांबासो थां नङाबा मोनगोन सांजों फरायथां मा नार थादों साला बिमानि रिल्स बानायखिसना आरो थादों बे फरायथिनाया आंगो क्लिपास आंबो deh bukan naik basang ada ready action फरायनो माबा फायाखरा बियाव मा फन हरबाय थादों फाय आं फन माबा खालामबाय थादों भिडिअ न'आव थागोनबा न'आव फाय आङो अ दे दसे उनाव नागोन जा केमेरा मालाय खौसो थांसै दा अरासो दंगोन दा सानाय नङा दे सादे ready action आरो जाबाय सादों नोङो आंगो क्लिपासनि माबा मोनबाखौ नांगोन बेखौबा सामब्राजिगोन हो मिथियाखै नों माखो हो फालतु खालामबाय थायो समबार खालि एग्जाम दङ होया मा खालामनो नांगौ
Sinai mana kena masa? Kak yang aku cuma percaya mami ya. So लोगोफोर जोंना शुटिंआ थाजोब्बायना आरो न' दा दोङो मावजि बुरि मोननाव थांसै जोङो दा मावजि बुरिखौ लिंनो थांसै शुटिं खालामनो लोगोफोर बाम्बुलाना जोब्बाय दाब्लिजों मावजिजों एबार नांलायसिगोन लोगोफोर ने आं मावजि बुरिखौना एनहका दैमायाव गारनो लुगैदों सानसे दैमायावसो गारसिगोन आङो बिराद लेथ्रा स्वभाब दै मावजि बुरिया लोगोफोर मिथिबायना बियो दाब्लिया जा मोनसे खामानि मावो बेखौ हेंथा खालामबाय थायो सानसे बेखौ दैमायाव भिंज्राब गारगोन आं नोंसोर नायबाय थादो लोगोफोर Jadi nengah, लास्ट यार di masanya, kibun jalan naik. माबाय दि नै किबुखौ नुदो माखोबा नो नै गथ'आ नुदोंबा माखौबा नुला नुला थै खाबाव जे बुरै थैनो रोङि माबा नों बै माबाखौ होबाय था उद्र नांगौ आं जेनेबा खालाम ना मोनथा खालामबाय थानाय आंखौ सारबाय थानाय ओमफ्राय बाल्थिंखौबो खालामजोबो आङो So लोगोफोर जोंना शुटिंआ कमप्लिट जाबाय जोब्बाय आरो शुटिंआ लोगोफोर दा मोनाबाय दा जोङो थांसै माने आं थांसै आरो न'आव आरो दाब्लियाव हनै थांफायनो ससे दुब्लिसिम थांफायनो फैद' दाब्लि बाय बाय दे बिदिब्ला लोगोफोर दिनैनि थाखाय दोनथ'नोसै नामा नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनलायगोन स' दिनैनि थाखाय बाय बाय मोजाङै था गासिबो जोंनि भिडिअखौ नायबाय था स' बाय बाय लाभ इउ अल